Tay kaisan beneficiary kisi mas kita. Yang nasi di bayar. Yang nasi di bayar nasi ke. Jadi tong babu boy skim ti. Hambai. Bisi belum no seng चारटा क्वार्टर खायो फर्स्ट सेकेंड थर्ड फोर्थ क्वार्टर अब हंगाई तमनाय मालमाता पोल्ट्री मालमाता पिगारी मालमाता गोटारी इंडस्ट्री हंगाई तावो मो फर्स्ट क्वार्टर नि 2024-25 नि तिनोरा जों पोल्ट्री टक ओ स्कीम हंगाई माने तमनाय टीएल आर ऐसा स्कीम अमो कम खर्च बाय बरक किसा बेनिफिट मजात और जों कुरिटा टक सारिखा बरनो टमा टकला जत मिलुई अब जदि तोर कांखाय बरक मासा 500 टाका फालपानजे प्राय 20,000 मतो बरनि रां फायथां आइस गाउन बागिनो अमो कैसा चिकन स्कीम हिमपानो ब बेनिफिट बेलेके दङ गाय बुति तिनि गांगाय बुति फानो फालमानो आइस बुति बमो ले ती हेमाने न बरक 2 मास रक्ति पायो अमहाय गाउन बागै जों तिनि अमो फर्स्ट क्वार्टर नि पुला जों तिनि बाखा 10 जन बेनिफिशियारि तिनि 11टा बिसिनि गाबो जों मोटामोटी तामनाय एडजस्ट खायै जे सगांगो जे मानायरक बरन किसा तनिवै जे एकदम माया ख बरन न जों ताउलि दं स्टेप कर जगै दङ भाइ स्टेप जनाय सेकेंड क्वार्टर फाइनाय थर्ड क्वार्टर फाइनाय फोर्थ क्वार्टर फाइनाय बसर 4टा क्वार्टर 3 मास अंतर न अब फाइ दङ आइ जेरो तंग तिनि वाइस चेयरमैन प्रमोद तिनि एडीसी स्टाफ रो बतंगो एलडी स्टाफ रो बतंगो ते तिनि बेनिफिशियारि रक बरगबो आरो नासिं लाइजा टक रक क्लांगन बागै आमगै जों तामथाय बुबाग्रानि नेतृत्वे एडीसीओ गवर्नमेंट फाइमन उलो जे फाइनेंशियली बेलायकै तामनाय अनहेल्थी फानो तो फानो साइटोगलाय दङ जाते बाइकै गनो तिनि बरगनो बेनिफिट दिमान आबनो तिनो ओ स्कीम रक चालु खाय दङ तेरो जों खनाका तिसि नियानो लॉन्च काय दिखा जे ऑटो नि इलेक्ट्रिक ऑटो चिनि जे यूथ जे अनएम्प्लॉयड दंनाय बरनो रिजन बागै बैंक रक बाय टाया बुंखा तै नि तामनाय जे इलेक्ट्रिक जे ऑटो कंपनी बाजाज पानंतो निनि टाटा कंपनी निनि तामनाय महेंद्र आबरक बायबो बुबाग्रा नि तामनाय जों नखा बुबाग्रा कॉन्ट्रैक्ट निखा आबोबो ताबो रिजागनाय त्रिक प्रोसेस सलिदों अबाय कबुआ गवर्नमेंट हते स्कीम रिउइ दङ ओंखाय माननाय रखे अब माने काहामखाय ताबो कनेको टक मानखा बर काहामखाय पालन खायमिया ते कबुमा फालि रगसिबा अबर अमनितै किसा नों माने लोकरंग ताम हाय कक सं आबो नि विभिन्न गतं कारण दङ एक्चुअली जों तामनाय बरकनो टक रिनानि वाक रिनानि पुनलिरन सिगां किसिसा बेसिक नॉलेज बरनो जों रिनान दंमानि बाइके बरनो चारनाय खारनाय बरनो तोरनाय आबता पुन फानंतो वाक फानंतो टक फानंतो कारण ताबो हुंगाय बेमुक बेमार बो गोबां बरकनि लगे लगे निनि टक्सा टकरि रंग बेमुक बेमार फाय गाबनो मेंटेनेंस खायनायनि मेनेज खायनायनि बागै बरनो बेसिक किसिसा बरनो जों रिमांगाय सप्ताह बेसन फामो थानाय जुनाल ट्रेनिंग जुनाल नि मीटिंग फुर रगबो आंगाबो न साका जे जेखेबनो जे बरनो जों बेनिफिशियारि रिनाय सिलेक्ट खायनाय बरनो अंततपके बेसिक रिमांग खागै कामंनाय गाक मीटिंगो मोटामोटी इम्पोर्टेंट मांखा हयतो जों नेक्स्ट रगो जे लार्ज स्केल जों रिदि फुरंगाय बरनो अंततपके बेसिकली मारि रिनाय बिथि बिराय ओके बो साबजनाल हते जगै दङ मसुमलि साबजनाल बरकथाल निन सिरिम आनि मुंगाय साबजनाल चेयरमैन विनय देबबर्मा बंगाय चिनि प्रमोद देबबर्मा वाइस चेयरमैन हामबाय